हेल' खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय सोर मान्दावलि सना दैमारि बेबायदि मोसायो नामा नों दिनैनिफ्राय नोंनि मोसानायखौ बन्द खालाम नोंनि फेसबुकखौबो बन्द खालाम नोंनि इउटुबखौबो बन्द खालाम जों रागा जोंदों सोर सना दैमारि बेबायदि मोसायो नामा नोङो बर' हारिखौ लासिंसिं खालामदों ओइ सना दैमारि नोङो बर' हारिखौ लासिंसिं खालामदों मोसानोबा मोजां मोसाना माबायदि बारदावनाय नुजानाय खोब मोजां मोजां नोंनिया बेबायदि मोसानायखाय नोङो बर' हारिखौ नोङो लासिंसिं खालामदों जों दुखु मोनदों रायजोफ्राबो दुखु मोनदों नंगौल'थ' दुखु मोनाखै जोंबो दुखु मोनदों रायजोफ्राबो दुखु मोनदों बेनिखायसो नोंनि भाइरालखौ बन्द खालाम ओइ सना दैमारि नोंनि फेसबुक पेजखौबो बन्द खालाम आरो इउटुबखौ बन्द खालाम जों दुखु मोनदों माबायदि मोसायो माबायदि दुखु नांथाव मोसायो लाजिनो रोङै मानसि खोब नों बेबायदि मोसानानै मोजां नुदों लाजिनो रोङै मानसि नोंनि गियानखौ एसे सानना नायनांगौ ए सना दैमारि नोंनि फुवाया थावतासो नामा होमबालाय बांगाल ए सना दैमारि नोंनि फुवाया बांगाल हारसासो बेनिखायसो नोङो बर' जाथिखौ नोंनि बदलखौ एसे साननांगौ जोंबो बर' नोंबो बर' नों सासे बर' बिमा जानानै नोङो बर' हारिखौ लाखिनो मोजां मोसानोबा मोजां मोसा आरो मा बारलावनाय नुजानाय माबायदि मोसायो नोङो जोंनि बर'खौ लासिंसिं खालामदों मिथिबाय ओइ सना दैमारि माबायदि गोरों मोसायो नोंलाय लाजिनो रोङा लाजिनांगौ बेनिखायसो आं नोंखौ अननानैसो बुंदों आं नोंखौ अननानैसो बासायदों दे दायो आं भिडिअखौ फोजोबसै दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालामना हो माबायदि मोनदों बे सना दैमारिया बर' हारिखौ लासिंसिं खालामदों अननानै नोंथांमोना कमेन्ट खालाम बायबा जै बर' हारिनि जै आंबो बर' जोंबो बर' जों बर'खौसो बासायदों आं बर'खौ मोजां मोनदों आं बर'खौ गाज्रि मोनाखै बेनिखायनो आं बर' हारिखौ बासायो जै बर' हारिनि